जाय सियाल गुन्दाफोरा बेफोर बाथ्राखौ फोसावलागासिनो दङ बै सियाल गुन्दाफोरखौ फेरेंगानि खाथियाव फैनो होबानो जाबाय। जिहेतु थांलाय फैलाय जोंहा सुबिदा एसे खम बै सुबिदाया थाबैनो जागोन होननानै आं आसा खालामो सारनि एमएलए इलेक्शननि सिगांनो 2026 नि सिगांनो बे लामाया जागोन होननानै आं दिनै बुंनो सुबारायजोफोर आं बे समाव मोननैसो आपडेट लानानै फैलायबाय। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय। नोंथांमोना थाम्बनेल आरो इन्ट्र भिडिअ नायनानै मोनथिखाबाय जानांगौ आं मानि सोमोन्दै आपडेट लानानै फैदों। थांनाय साननैसो सिगां सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय जुगिबिल सेन्टारनि लांदां गेलेग्रा फोथाराव राङापारा समष्टियाव गोदानै सोसनजानाय मोनब्रै भट केन्द्रनि रायजो राजाफोरा राङापारा समष्टिनि एमएलए कृष्ण कमल ताती बिथांखौ बरायनाय हाबाफारि लादोंमोन। बे बरायनाय हाबाफारियाव राङापारा समष्टिनि एमएलए कृष्ण कमल ताती बिथांजों लोगोसे मोगथां बिथाङा BJP दोलोनि जानानै रायजो राजाफोरनि सिगाङाव मा बिबुंथि होदों नोंथांमोना बिथांनि सुंद' बिबुंथि होनाय बोसोरथाम बोसोरब्रै जाबाय सारखौ आं मोनबोदों बिथाङा जेबो जाति जनगोष्ठी जेबा माबा धोरोम सोरोम बेबायदि साननाय गैया। नाथाय दाख्लैबावै मोनसे एसेम्ब्लियावबो बुंदों बिथाङा जोंनि बाथौ धोरोमखौ लानानै एसेम्ब्लियावबो माखासे खोथा थिखांदों। नुदोंना सोरबा निउसाव नुदोंना नुवाखै नुदों স্যার আপনি যে এসেম্বলি মানে যত বাথৌ ধর্মের কথা কলে এইটো মানে এসেম্বলি নিউজত দেখিছি হলে এটা খুঁটি চাইছিলাম बेनिखायनो बुंदों फैबाय थानाय समाव जोंनि बे जुगिबिलनि गासै रायजो राजाफोरा सोलिनो हानाय जानांगौ आरो जिहेतु थांलाय फैलाय जोंहा सुबिदा एसे खम बै सुबिदाया थाबैनो जागोन होननानै आं आसा खालामो सारनि एमएलए इलेक्शननि सिगांनो 2026 नि सिगांनो बे लामाया जागोन होननानै आं दिनै बुंनो थांबाय आरो नोंथांमोना बिनि थाखाय गासैनोबो नैबे जिहेतु MP इलेक्शन बे इलेक्शनाव नोंथांमोना गासैबो भट होनांगोन। होगोन ना गासैबो होजोबगोन मादै मोना होगोन नाथाय आदै मोना होआबालाय 50% माइनास जागोन नायदिबा हा होना हरगोन हा लामा जानांगौ लामा आरो पंचायत आं जायखिजाया बुंगोन नोंथांमोननि लामाया दाख्लैबावै सारभे जाखांबाय। सारा बुंदों जेब्ला जुगिबिला एन्ट्रि जादोंमोन जुगिबिला राङापारा हाबबाय होनना मिथियो अब्लानो सारा बुंदों मा बानायनांगौ दङ बेखौ एसे खबर ला होननानै जोंखौबो बुंसोदों। लोगोसे दिनेशदा दङ दिनेशदायाबो गिदिंफैदों दाख्लैबायदि माबायदि लामाफोरा बेफोरखौ नायदों। बेखायनो बुंदों जोङो खौसे थानानै जोङो देखाय सिगाङाव भट होदोंब्लाबो रावबो नायफैयाखै देग्लाय देखाय जे 100% भटआ जोंनि BJPआव थांगोन नेक्स्ट टाइम एमएलए इलेक्शननि सिगां बे लामाया जागोन होननानै आं दिनै नोंथांमोननो प्रमिस होबाय। आंहा आसा दङ सारा बे खामानिखौ मावनो हागोन बेखिनिखौनो बुंनानै आं गोजोननाय थाबाय। मोगथां बिथांनि सुंद' बिबुंथि होनाय भिडिअ क्लिप्सखौ नायनानै नोंथांमोना मोनथिखाबाय नङा होमबा बिथाङा रायजो राजाफोरनि सिगाङाव मा बिबुंथि होदों। नाथाय आंहा बुंनांगौ जेबो गोनांथि गैया होननानै आं सानो रायजोफोर जाय जेखि हान्जाजों थाङाथों मानो आंहा बुंनांगौ जेबो गोनांथि गैया। सोरबाया कंग्रेसजों थानानै बेरायाथों मानो सोरबाया BJPनि जानानै बेरायाथों मानो सोरबाया BPFनि जानानै बायदि बाथ्रा बुङाथों मानो सोरबाया UPPनि जानानै बायदि बाथ्रा बुङाथों मानो नाथाय आंहा बुंनांगौ जेबो गोनांथि गैया होननानै आं सानो रायजोफोर आंनि खामानिया जादों आङो गोदान आपडेट एबा गोदान खौरां नोंथांमोननो फोसावनायानो आंनि खामानि नोंथांमोननो दिन्थिनानै होनायानो आंनि खामानि होननानै आं सानो रायजोफोर नोंथांमोना मोगथां बिथांनि बुंनायखौ लानानै नोंथांनि गोसोआव मा साननाय सोमजिदों नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायलायनो हागोन। अरायसम आं नोंथांमोननिफ्राय कमेन्ट मोननानै माखासे बाथ्राखौ आरो मोनथिनानै लाबावनो हागोन होननानै आं सानो रायजोफोर दाना फैदो गुबुन मोनसे आपडेटआव लैहोर गयारि बिथाङा एबेक्सन खालामजानाय जायगायाव थांनानै रायजो राजाफोरनि जानानै बिथाङा मा बाथ्रा बुंदों बिथांनि सुंद' बिबुंथि होनाय भिडिअ क्लिप्सखौ नोंथांमोना जोङो थानो मोनथाय दं बे BDCआ जोंनिनो बे BDCआव थानो हो इभिक्सन बन्द खालाम नै जोङो बे गामियाव फैनानै जोङो ओरैबायदि अनुभब जादों सिगां समाव प्रमोद बर' बिथांखौ जेब्ला बिथाङा आन्दलन खालामबाय थादोंमोन
बा बिडिसिनि चिफ जाखांनायनि उनावहाय जोंनि माखासे रायजो राजाया प्रमद बर'खौ जोंनि बिडिसिनि रायजोनि भगबान हिसाबै मानिदोंमोन गोसो सिङावहाय। नाथाय दिनै ओरैबायदि दुर्भाग्यजनक खोथा बा गोसोआव दुखुनांथाव खोथा, जाय प्रमद बर' बिथाङा दिनै गावनो बुङोमोन जे बिडिसियावहाय 100 फुट गोथौ जावनानै नायब्लाबो जोंनि बर' आबै आयंनि हारा मोनगोन होननानै बुंदोंमोन। नाथाय दिनै बिथाङानो गाव दिनै बिडिसिनि चिफ जानायनि उनावहाय दिनै जोंनि बर' बिमानि न'खरखौहाय सिलिंखार खालामगासिनो दङ। दिनै बे ओनसोलावहाय एसेबां दुखुनांथाव बाथ्रा जे सानै जोंनि सानै बाजैमोन दंमोन, बिथांमोना प्रेगनेन्ट उमेन। दिनै बिथांमोननि उदैयावहाय 8 मास 9 मासनि गथ' दंमोन। दिनै बिथांखौ इभिकसन खालामनायनि मुङावहाय दिनै फरेस्ट अफिसाव लांना बिथांमोनखौ हरसे दोनहैदों। नोंथांमोना सानदो, दिनै जुदि उन्दै लाइमोना जुदि जोंनि बर'नि फिउचारबा दिनै जोंनि फिउचारा बबे लामाजों थांगासिनो दङ? गाबोन जानो गोनां फिउचारा उजिनायनि सिगां बा दिनै बे जोंनि बिडिसिखौ नुनायनि सिगांनो जुदि फरेस्ट अफिसनि न'आवसो जुदि थाहैनांगौनि दरखार फैबायब्ला अब्ला सानदो जोंनि बर'नि इयुना माबायदि जानो थांगासिनो दङ। दिनै जोंनि आदै मादैया बुजिनो बाखि गैला। प्रमद बर'आ सिगां समाव बुङोमोन जोंनि बर' बिमाफ्रा एमाव देना जानो माइरं फानना, दाउ फानना, अमा फिना बा जौ फानना जानो समायला, साफ्रोमबो न'खर साख्रि मोनजोबसिगोन होनना दिनै प्रमद बर'आ जोंनि बर' बिमाफोरनि बा जोंनि बर' बिफाफोरनि गोसोआव मोनसे आसा होदोंमोन। दिनै बिथाङा जोंखौ थगायबाय। दिनै एक्स एनडिएफबि आदामोननो दासिमबो साख्रि होआखै, एक्स एनडिएफबि आदामोनखौ दासिमबो जेलनिफ्राय बख'वाखै। बेसेबां दुखु जोंनि बर' बिमानि मेगनाव मोदैजों गगासिनो दङ, बोहैगासिनो दङ। बे बर' बिमानि मेगननि मोदैखौ प्रमद बर' बिथाङा माबोरै नायबाय थानो हाखो आरो बारे खनले माबोरै जोंनि बर' बिमानि मेगनाव माबोरै मोदै लाबोबाय थानो हाखो? ओंखायनो आं खावलायदों, जोंहा सम फैबाय, जोंनि रायजो राजानि थाखाय साननांगौनि सम फैबाय। गोदो माबायदि परिस्थितिमोन बिनिफ्राय बांसिन गाज्रि अबस्था जोंनि स्पेसियेलि जोंनि बर'फोरना जागासिनो दङ आरो जानो थांगासिनो दङ। ओंखायनो आं खावलायदों जोंनि बर' रायजो राजाफ्रा जयैनो खौसेयै जानानै जाहाथे जोंनि बिडिसियाव इभिकसन दाजाथों, सोरबा जोंनि बर' लाइमोना एनकाउन्टार दा खालामजाथों, सोरबा जोंनि दिनैहाय आबै आबौआ जे समाव थैसै बैसोआनो गैला थेवबाबो दिनै बिथांमोना इभिकसननि शिकार जानांदों। दा बेनिफ्राय दुखुसिन बाथ्रा मा दंबावो? आं खावलायनो सानदों जोंनि प्रमद बर' सार नोंथांखौहाय, नोंथाङा इभिकसनखौ बन्द' खालामनांगौ। जुदि जोङो बर' जानानै जुदि बे बिडिसियाव जुदि जोंहा थानो मोन्थायानो गैयाब्ला अब्ला जोंहा इसेबां गिदिर आन्दलन खालामबोनायनि, थै सहि होबोनायनि जोंहा मा ओंथि थाबावनांगौ जाखो? आं खावलायबाय आरो रायजो राजायाबो खावलायदों प्रमद बर' सारा इभिकसनखौ बन्द' खालामनांगौ। बारे इभिकसन खालामबाय थानाया जोंनि बर' बिमानि मेगनाव जोबोर खनले मोदै लाबोबाय थादों। ओंखायनो आं आखाइ खबजबना दिनैहाय रायजो राजानि जानानै आं प्रमद बर' सारखौ खावलायबाय, नोंथाङा इभिकसनखौ थाबैनो बन्द' खालामनांगौ। आरो जुदि नोंथाङा इभिकसनखौ बन्द' खालामाब्ला नोंथांनि गाज्रि दिन फैनो थांगासिनो दङ। बेखौ जोंनि रायजो राजाया बुजिनो आरो बाखि गैला। बेहायनो जों थानो होननानै जों आगान सुरबोखाबाय आरो बे हाखौ जोङो मोनगोन होननानै जों फैखानायखा। आरो बिसोरो होनखादोंमोन जोंनिनो बर' मानसिया बर'आवनो जायगा दंखायो, बिदेशआव मावनानै जाहैनांला। मानो जोंनि बर' फिसाफ्रालाय मानो सिख्ला लाइमोन सेंग्रा लाइमोनफ्रा मानो बिदेशआव मावनानै जाहैनो? नांगौबा जोंनि जायगायावनो हा दङ, जोंनि बड'लेण्ड रायजोआवनो हा दङ होननानै जोंखौ बुंनायखाय जोङो खोनाबोबाय थायो, मेरलासिम जों खोनाबोबाय थायो। बिनि थाखायनो जों खोनानानै जों बे हायावनो थानो होननानै जों फैखादों। जों हाजारखि जाया मानो जों जायफोरा जोंखौ अननाय होगोन जों बिसोरनोनो सापर्ट खालामनानै होनानै जों बे जायगायावनो संसारखौ जों गथ' गथाय गोरलै गोरलामखौ लानानै जों बेहायनो जों थागोन। जों हाजारखि जोंखौ खस्थ' होआ दुखु होआ जों थोजासे खस्थ'खौ जों सोलिनानै थागोन बा सहायनानै थागोन। सान्दुं अखा बारहुंखा सारअन्थाइ जों गनायनानै थागोन। थेवबो जों बे हानिफ्राय जों ओंखारलाङा। दाखालिसो गेजेरावहाय फेरेंगाया बुंदोंमोन इभिकसननि थाखाय बा नटिस हरनाय जादों होननानै बुंदों। नटिसखौ हरदोंना हरा? जोङो नटिसखौ हराखै, जोङो बिसोर नटिसखौ हरखायाखै। आरो जोंखौ बियो दफा फाखायबावदोंसो। जोंनो दंहैयो, जोंनो थांखानायखा, अफिसावबो जोङो सहैखानाय। बिसोरो जोंखौ दस्रासो फाखायबावदों आरो बिसोरो जोंनो माबाखौ हरखाया, नटिसखौ हरखायाखै, गैया हराखै। होखारबाबो जों थाङा, जों नागारा, जों थोजासे जों खस्थ'खौ उथिबोखाबाय, जों नागारनो हाला बे जायगाखौ, जों नागारनानै जों जेरावबो थाङा।
थैबाबो थांबाबो जों बेयावनो थागोन आरो सारमोनहा जोंखौ लांनो नागिरदों माबायाव थानायाव सोनो होनदों जों थानायावबो राजि जागोन जोङो बेखौबो जों राजि थेवबो जों बे जायगानिफ्राय जों दोरोदलाङा